Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ। दा लोगोफोर BTC नि साख्रिनि आपडेट दा गोबां कमेन्ट्स खालामो BTC आव साख्रि माब्ला ओंखारगोन आरो ओंखारोब्ला बबेयाव मोनो आपडेट बबे वेबसाइटआव मोनो जों नायगोन आं नोंथांमोननो आपडेट लाबोदों। स' ग्रेड 3 आरो ग्रेड 4 फरेस्ट एडुकेशन PWD आरो गोबां डिपार्टमेन्टआव ओंखारनायनि चान्सखौ होदोंमोन जेराव 3000 नि खाथियाव भेकेन्सि दं होनना बुंदोंमोन। स' बिनि मा आपडेट फैदों आं नोंथांमोननो एसेब्लाबो माखासे इनफरमेसन होनो सानदों जाहाथे नोंथांमोना बयबो रेडि जायो। दा गोबाव खालामा जों फैबाय bodoland.gov.in बे मोनसे अफिसियेल वेबसाइट स' बेयाव नटिसआव नोंथांमोना फैयोब्ला साख्रि ओंखारोबा बेयावनो ओंखारो थ' सिगाङाव माबादि ओंखारदोंमोन आरो माबोरै ओंखारो आं बेखौ नोंथांमोननो जास्ट आपडेट लाबोदों जाहाथे नोंथांमोना वेबसाइटखौ मिथिखानानै रेडि जायो आरो बेयाव भिजिट खालामनानै मिथिनो हायो। दा लेटेस्ट आपडेट नाय बेयाव लेटेस्ट आपडेटआव फैयो नोंथांमोना जेब्ला BTC नि साख्रि ओंखारगोन अब्ला बेयावनो फैगोन जेरै सिगाङाव ओंखारदोंमोन नै रिजाल्ट होबाय भाइभा टेस्टनि थाखाय वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टआव अनलि भाइभा टेस्ट जादोंमोन जायफ्रानोखि एक्सपिरियेन्स केन्डिडेट्स थ' बिथांमोननो एफर्मेल लेटार होनाय जाबाय जायफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन जयनिं जाबाय। दा बे साख्रिया कन्ट्रेक्ट जब 1 इयारनि थाखायमोन आरो जेब्ला कन्ट्रेक्ट जब फैयो अब्ला बेयावनो ओंखारो प्रजेक्टनि आन्डाराव BTC आव आरो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट गोनां जायो अके स' बेनिफ्राय जेनेरेल ओंखारबा नोंथांमोना एक्सपिरियेन्स गैयालासे एप्लाइखौ खालामनो हागोन। स' बेनिफ्राय मोनसे दंबावो टुइटार एकाउन्ट दङ BTC नि स' बेयाव आपडेट मोननो हायो बेनिफ्राय लिंकखौ बेयाव होनाय दङ नै bodoland.gov.in स' बेयावबो डाइरेक्ट क्लिक खालामबा डाइरेक्ट जों दहाय थांनाय पेजआवहाय थांनो हायो स' बेनिफ्राय जों आपडेटखौ मोननो हागोन आरो बेयाव मोनसे आपडेट फैदों थ' जों बेखौबो नायगोन एन्ड इडुकेसननि अफिसियेल लिंकबो दङ जों बेखौबो नायगोन नोंथांमोना आपडेटखौ लाबोबाय थागोन। दा जियानो जा मोनसे बेवहाय टुइट खालामदोंमोन स' बेखौ नायनानै रिफारेन्स भिडिअ खालामबाय देन नोंथांमोना एसेब्लाबो बेयाव आइडिया मोननो हागोन। दा बेयाव BTC नि मोनसे आपडेट फैदों बेनो जाबाय 500 crores मोनसे BTC नि थाखाय पेकेज एबा स्पेशल पेकेज हरनाय एबा बेयाव आपडेटखौ नुनो मोन्दों स' बेनिफ्राय बेनिफिट्सआ मा स' बेनि सायाव आपडेट दा बेनिफिट्स होनोब्ला गाहायाव नोंथांमोना मोनसे आपडेटखौ नायबानो जाबाय इनक्रिज एमप्लयमेन्ट अपरचुनिटिस थ' बेखौ नायोब्ला जों हमनो हायो जे माबा मोनसे इसारा दङ बे जाबाय नोंथांमोननि जब एबा साख्रि अके थ' साख्रि ओंखारनाय बाथ्रा बेयाव हाबना दङ जुदि ओंखारोब्लाथ' जोबोर मोजां बाट आंबो आसा खालामदों थाबैनो ओंखारदों मानोना थ' जोबोर गोबाव जाबाय BTC आव साख्रि ओंखारिया दा बयबो गोबां नेगासिनो दङ बेखायनो इनक्रिज खालामनांगौ एमप्लयमेन्ट अपरचुनिटिस बेयाव लिरनाय बायदिब्ला बेनिफिट्सआ बेनो जे साख्रि ओंखारगोन बे पेकेजनि आन्डाराव थ' जियानो जा लोगोफोर 8 पास 10 पास HS पास डिग्री पास ग्रेड 4 निफ्राय आप टु ग्रेड 3 सिम नोंथांमोना साख्रि मोननायनि माखासे आपडेटखौ मोननो हागोन जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन ओंखारो नाथाय दासिम जेबो ओंखारनायखौ नुनो मोनाखै जुदि ओंखारदोंब्लाबो माखासे प्रजेक्ट आन्डाराव ओंखारदों जेराव एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नांगौ जायोमोन थ' जियानो जा लोगोफोर जों गोबाव खालामा इडुकेसननि जों अफिसियेल साइटआव थांगोन बेयावबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना जेब्ला इडुकेसननि ओंखारो जों बेयाव नायनो हागोन। स' इडुकेसननि वेबसाइटआ जाबाय education.bodoland.gov.in स' बेयाव फैनानै जोङो आपडेटखौ मोनगोन जेब्ला इडुकेसन लेभेलाव साख्रि ओंखारो बेयावनो नटिफिकेसन फैयो। दा नटिसआव नायोब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों नटिफिकेसन फर दा पस्ट अफ ग्रेजुवेट टिचार्स एन्ड आदार्स बिद्यालया स' बेबायदि ओंखारदोंमोन आरो स' टिचिं लाइननि जायफ्रा इन्टारेस्टेड दङ बे वेबसाइटआव नायबाय था जाहाथे नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबोब्ला स' बेयाव इलिजिबोल जायो। थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना दिनै मोननै वेबसाइट मोनबाय स' बेयावनो साख्रि ओंखारोबा फैगोन आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोना 100% आपडेट लाबोगोन।